लोगोफोर गुड आफ्टरनुन या गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननो शेयार खालामनानै दा मा होनो बेलासिनि जोङो दसे बेरायहैनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा होनो मोनसे माबा खालामनो नागिरदों आरोखि ना सोलोखौ मा होनो बेखौनो खालामनो आंखौ लेंहरगासिनो आं मबाइलाव बानायनांगौ नालाय थ' बिनिखायनो बानायनो थांनो नागिरदों जों लोगोफोर थ' दा थांनोसै थाबायलांनांगौसो बेयावहाय आरोखि ना जों गामि खाथियावनो बारा गोजान नङा जोङो दा थांसिगोन आरो बेरायथावथाव ओरैनो एसे बानायना होबोनोसै नायसै एसे बेरायहैनो लुबैदों बेलासि बेरायहैनोसै आरोखि ना जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबानो जाबाय गुदिनिफ्राय जोबजासिम फार्स्टनिफ्राय जोबजासिम मोजाङै नायाबाथ' जेबो बुजिया नालाय लोगोफोर ओंखायनो सोरबा सानलायगोन आरो नै जाबाबो जायाबाबो आरो लाबलायबाय सानलायगोन भिडिअखौ थ' चेनेल खुलिबाय जेखन भिडिअखौथ' जाबाबो जायाबाबो होनांगोन ना लोगोफोर बेनिखायनो थ' जाय गोदानै फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब एन्ड शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बेखिनिखौनो बुंनानै आङो बेखिनियावनो बावबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै साल्लाव गायसिगोन लोगोफोर थाबायगासिनो जोङो दा सान्दुङाव साथाबो लाया माबो लाया नोगोर बोरैबा साइसनि खालै नै ओरैहाय नै मालाय मैखोम दुब्लिबारि थाबायगासिनो आरोखि ना जोङो माने खाथि बारा गोजान नंखाया नालाय खावदं बारबोबाय जोङो दा दालां मोनफैनाय थ'बाय थाबानो जाबाय लोगोफोर जों मा खालामो मा मायो मा जायो नायलांदो बेखौनो ना मा होनो ओरैसो लेंबोफाजाबाय आंजों आं हारसिंसो फैनो नागिरदोंमोन आं हारसिं फैबा लायगौमोन बियो साइकेल मोनबाय जोङो लोगोफोर दा थाबायगासिनो थांनोसै सौफैखानोसै मालाय साल बागान दङलै एनै ना सिमला बागानावहाय साल बागानजों मालाय हाग्रा बारि नै लोगोफोर थाबायगासिनो जोङो साल बागानैनो बिफां लाइफांजों बुंफबजोबनाय सिमला बागान गामिया एसे मोजां बुरि थांग्रा लामा नायो दा फैबाय ओरै थांबा सानसेफोर मोनहैफिनबाय आरोखि जोंनि लामा दा मोनफैबाय जोङो नारें जाथु जानि नारें जाथु बबे बिबा खामानि नारें जाथु जानोसै गाव जासै जानोसै जोङो जानोसै जाग्राया खांखुलि ना खांसुलि होनोमोनलाय खांखुवा हौवायावसो थांगोन दा खांखुवाबा ना मारै सेवारि जायालै खांखुयि होनसै नामा हिनजावा ना मारै जासिगोन जोङो नै लोगोफोर जानायखौ लाबाय थाला ने दिंखियाजों होनांगौ ए मोजां जाथारो नारें फिथाइ खायो नागिरदों जोङो लोगोफोर नारें जानोसै नारें जुमब्राबो दङ नै जों जुमब्राखौ जाया नै बेफोर जागोन नारें जाबथु मेरला दं नै फिथाइ
हायावबो दं ने हनै सागोद मोनलोंबावबाय नै नारें जाखां खामानि खालामफैबाय जोङो मालायखौ ने बायनानै लोंनांला नै जाबाय आरोखि ना लाबोबायबो लोगोफोर जोङो दा नै प्लास्टिकआव सोनानै एखेबारे बोरैबाखा मालायनि मोनबा ओमफ्राय नै बे थाइनैखौ बेयाव होलांनो होननानै लाबाय आरोखि ना बेखौ होलांसै जानाय बिहरथार नालाय खाथिनिया फैखानो मोनाखिसै होलांसै बेनो बे थाइनैखौ बारा बुरजा होलांजायालै